रेजें मोनदोंमोन आं बिग्रायखौ मोननानै हठात मैया बिमाया गोब्राब जाबाय ओमफ्राय थैबायबो दुखु गोनां जाबाय दा थांनांबाय न'आव दा जायखिया बे बाद होदो थैखायो नालाय जोंबोथ' बे थैनायथिं खालामगासिनो दं अब्ला खम समयसा बेयो ओंखायनो इसोरखौ रागा जोङो आङो थैबाय थानाय उजिहोबाय थैनायबो खालामबावो माने थैलाय माबा बोरायलाय सेंग्रा जाफिनगोलाय खालामबा हामगौ नंबाय थायो आरोखि गोसोआव होमब्ला सेंग्रा जाफिनबायनो हानायमोनब्ला हिनजावखौबो मोजांखौ मोनखायाखिसैमोन नालाय मोजांखौनो माबानानै आरिनानै आरि फिसिसिगौमोन आरोखि आं बिदिनो सानबाय थायो आं मालाय नियमखौ बिदि खालामाखिसै मा खालामनो हाबा जाबाय आवबाबो लानो हाला बदलायनोबो हाला जाहैबाय दा जायखिया एखमबा बिदिनो न'खराव दावराव जालायो बिसि फिसाय बिदिनो बुलायलायनाय मालाबा खानायाव हमना बोफ्लांखांबाय आं सोबाखांबाय आङो बिदिबो जाबाय न'खरनि खोथाखौनो खिथाफ्लांनाय जालायलांबाय दा जाय हक एसे मोजाङै खनब्ला डिलिगेटफ्रा खम जालांजोबबाय माबा गैलासो कार्बि आंलं नायनोसो फैखो ना गैला जानला लांजोब्बायसो माबा हाब्रां गिसिखानाय बायदि गिसिखारला लांजोब्बाय बोरै जाखो आद्रि खालामथावै खोथा रायलायदों आद्रि खालामथावै माबा मोनसे रायलायदों खोथा बाथ्रा जालायदों बेफोरखौथ' एसे खोनासंदो डिलिगेट जाबाय नालाय गैयाब्रा बयनै जाहांबा बे एसे रायलाय जाबाय गाज्रि दामोनसै दा आङो नै देवलबो फैगौ बैसागु फैगौ देर मास गैला एसे खम दं बैसागुनि मेथाइखौनो खनग्रोनोसै बुंदों बे जलखिथिनि बादिब्ला मिउजिक इज दा मेडिसिन अफ दा ब्रकेन हार्ट होनना बुंदों आरोखि मेथाइयालायनो देंखोआलायनो माने बायनाय माने गोसोनि मुलि लायनो आरोखि बायग्लिनाय दा आंनाबा आंनि मेथाइयाबा मुलि बादि जानो नाजाबाय बिदि आरोखि माने देंखोआ मेथाइफ्रा बायनाय गोसोखौ फाहामफिनग्रा मुलि जायो आरोखि दा आंना गाजोबाबाबो एसे मुलि गाज्रि आरोखि आंना लागायनोसै आं बिसिजों जालायनाय बिसिजों जाबाय बैसागुआव आंबो बुरखायफिनदों बैसागुआ मानोना बेंज्लायनायनि फोरबोबो जाहैदों बैसागुआ ओइदिनखालि माने आगोलाव जालायनाय दावराव दावसिफोरखौ बावलायनांगौ बेंज्लायनांगौ गोरोबफिनलायनांगौ आरोखि दा बेखौ लानानैनो आङो मेथाइखौ रोजाबदों आंहाबो बिसिखौ बुफ्लांनाय माबानाय जालायलांबाय नालाय बेखौनो आरो मानो बुवामोन मेथाइजों खिथानोसै बैसागु बोथोराव
Chambi Jack Mai Kung Sula Sina Poker Lay Bay Ngau Xoay Nam Lay Chambi Jack Mai Kung Sula Sina Poker Lay Bay Ngau Xoay Nam Lay Không chỉ khứ bà phang bay số mà nên không quan không chỉ khứ bay ra bay nên không quan vì vui cô cứ sẽ đâu mà nên mang ta không là tôi sao số ta vì sao tôi cứ thương ra ta thấy nằm luôn chưa nay con mà nằm bay nằm luôn bên nằm ta là sự đơn giản của bay nằm lại còn cô lấy này sống bằng cả bay ngang được ai yêu không mà này cũng hoàn toàn chăm đi mới nằm luôn chưa nay con mà nằm bay nằm luôn bên ta là sự đơn giản của bay nằm lấy này sống bằng cả bay ngang được ai yêu không mà này cũng hoàn toàn biết cười cô cứ sướng nên nắng ta không mà bước cứ sao số ta vì sao cứ đưa ra ta thấy thế mà số ta mình đang đi chẳng lấy nắng quay còn lấy vui không đưa xuống ta thì rong ra thì cha cứ chờ thì